आसल खारना जाहैबाय आसल जेनाखि मेन घटना बे जाहैबाय बिथांमोना जायनाखि आंखौ बुदों आक्रमण खालामदों बिथांमोना होनदों सेन्ट्रेलनिफ्राय प्रमद बर'आनो निर्देश हरखादों होननानै बिथांमोना फोसावदों। लोगोफोर फैलायबाय दै बोथोराबो गरम आरो दिनै बे माखासे बाथ्राफोरखौ जोबोद गरम जागोन आरोना फिथा लावदुम आरो गेमस्रिनि बादै फिथा लावदुमा दिनै ससियेल मिडियाआव फैनानै मा होनबावदों नोंथांमोना खोनासंलांदो। डेन्जार बुंबावदों निमाहा बिदों रायजो राजानियाव माबादि निमाहा बिदों आरोना खोनासंनानै लाग्रो बिनि उनाव आराम फंनैसो बुंबावगोन। गिबियावनो नोंथांनि चेनेलनि नायगिरिखौ गिबियावनो गाहाम हामलायनाय जासिहरग्रोबाय। नैबे आं थांनाय नै दाख्लै योगा डे जेनेबा CM सारा जोंनि मानासाव फैदोंमोन। बेहाय आङो मोनसे पदुमनि सावगारि आर'नायाव आङो बानायनो होदोंमोन, खिन्थु आङो बेखौ जोंनि BJPनि सेन्टिमेन्ट लाना आं बानायाखैमोन। पदुम बिबारा बारसे नेसनेल फ्लावारखाय आंनियाव बिराद समायना नुनायखाय आं बेहाय होनाय जादों। आरो बेहाय माबा मोनसे गोरोन्थि जादोंबा आं गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाखाबाय बर' माहारि आफादफोरनिसिम। बेखायनो आङो बेखौ बारा गोलाव फोलावबाय थानो सानाखै आरो नोंथांमोनाबो जिमान ससियेल मिडियाआव जि फोसावबाय थादों बेखौ राजनिथि लाना फोसावबाय थानांला। दिनैनि बे चेप्टारखौ बन्द' खालामनांगौ। आंबो बेनिखायनो नैबे प्रेस मिटनि गेजेरजों नोंथांमोनखौ जनायहरबाय। आरो बेहाय आंनि मेसेजआ जेबो दाय गैया। मेसेजआ मोनसे समायना माने फालियाव ओरै मोजां मोनसे पिकचार लानानै बेखौ गावगाय स्टेटास होदोंमोन। आंनि मेसेजनि जेबो गोरोन्थि गैया। जितु आंनिफ्राय लानानै बिथाङा होदोंमोन गारियाव, जितु जों सानैबो थांदों। बिथांनि थाखाय आंनो नोंथांमोननिसिम निमाहा बिग्रोनाय थाखाय बिथाङा जेबो गोरोन्थि गैया। आं बेखौ खुनु राजनिथि सेन्टिमेन्ट लाना होनाय जायाखै। नोंथांमोना निमाहा होबानो जाबाय। आरो माबा मोनसे आरो गोरोन्थि बुजिदोंबा नोंथांमोना आंखौ आरो निमाहा होफिन। बेखायनो आं नैबे चेप्टारखौ नोंथांमोनखौ नैबे ससियेल मिडियाआव दावराव खालामनायखौ बयबो अननानै जाहाथे निजिनि साननानै बन्द' खालामो, आं बेखौनो गुरै खावलायहरबाय। स' रायजो राजा नोंथांमोन बयबो खोनाबाय आरोना नोंथांमोना बिथांनि बुंनायफोरखौ मा बुंदों दिनै बर'नि फिथा लावदुमाहा। स' गेमस्रिनिबो गोरोन्थि गैयानो। गेमस्रिनि जानानैबो बियो निमाहा बिखाबाय आरो बिनि सायाव बुंबावदोंसो बियो ना नोंथांमोनाबो खोनादों। गोरोन्थि जादोंब्ला निमाहा खालामदो होननानैसो बुंदों आरोना। गावआ गोरोन्थि मावदों बेखौ दासिमबो बे गनायना लायाखै। बिनि मावनाय बे खामानिया गोरोन्थि नङा बेखौसो बे साननानै लादों। बुंनाय बाथ्राखौनो हमनो हादोंना नोंथांमोना। गोरोन्थि जादोंब्ला निमाहा खालामदो होननानैसो बुंदों। जादोंब्लासो गोरोन्थि खालामबाय आंखौ निमाहा खालामदो बेबायदि नंबावा बिनि खोथा बाथ्रा साननायफ्रा दासिमबो। गावआ गोरोन्थि मावथाराखै आरोना दासिमबो बेबायदि। बेजोंनो लोगोसे UPPLनि माखासे बाथ्रा खौरांफोरखौ नोंथांमोना नुगासिनो दं माबायदि जादों दावराव दावसि फावखुंगुर बिपुलनि सायाव माबायदि गाग्लोबनाय जादों आरो बे बाथ्राखौ बिथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों फोरमायनानै होदों दि इसोर गाग्लोबनो थिननाय प्रमद बर'खौनो थोंजों बुंखादों ना अर्डार होदोंनो बुनो। बेफोरबायदि बाथ्राखौ नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै नायलाङोब्लानो बुजिगोन आरोना। बे हिसाबै दिनैसिमावबो फुराना गोजाम लानानै UPPLनि गेजेराव मोनसे हंगात सोलिबाय थायो। बेखौनो आङो फोजोबनो होननानै मोनसे मिशन खालामनानै जायनाखि दैदेनगिरिफ्रा गोरोन्थि भुल मावलांबाय थादों बेखिनिखौ आं फोसाबनो होननानै गासैबो UPPL मोजां मोनग्रा बा जोंनि सापर्टार मानसिफोरनाव आङो साजेसन लानानै जोङो 2 आखार मोनसे मोननै लिडारफोरनि सायाव एसे भिडिअ बानायनानै बा बाथ्रा बुंनानै बिथांमोनखौ जोङो लिमिट क्रस जानायफोरखौ लिमिटआव लाबोनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ मावनो होननानै मोनसे भिडिअ क्लिप हगारनाय जादोंमोन आरोखि। दा बे भिडिअ क्लिप हगारनायाव बिथांमोनहा गासिबो खामानि दामानिनि एलिगेसन बा गावसोरनि मावनाय दांनायफोरखौ भिडिअनि आखारै जोङो रायजोफोरनो फोसावनायाव बिथांमोना दुखु मोनदों बा लाजिनाय मोनदों। बे खेथ्रआव बिथांमोना आंखौ आक्रमन खालामदों। खिन्थु बाथ्राया बेमोन जे भिडिअ हगारदोंबा भिडिअनि गेजेरजोंनो जोङो समाधानखौ खालामनो हायो होननानै आंबो बुंदोंमोन बिथांमोनखौ। आरो प्राइमारि लेभेलावबो बिथांमोनहा फैनानै मिटिं लाफैदोंमोन। दा बेवहाय मिटिङाव आंखौ थाहोआखै, स्पेसियेल मिटिं जादों होननानै। मिटिङा जादों खिन्थु स्पेसियेलि BCDC चेयारमेनखौ होखारनानै गावसोर लानांगौ। आरो दिनै बे मिसना बिथांमोननिखा। BCDC प्राइमारि जों बोरै कब्जा खालामनानै जोंनि BPFनिफ्राय फैनाया मानसिफ्रा फुराना UPPLखौ जों बोरै सलायफैनो बे षड़यन्त्रखौ लानानै बिथांमोना मिटिंखौ खालामदोंमोन। ओमफ्राय बेफोर दिनै प्रुभ जाफैबाय। दिनैनि थारिखआव BCDC जेनोखि चेयारमेन सेनो नागिरनाय बेबो सोराङाव फैदों। मैयासो जोङो BTCनिफ्राय मोनसे नटिफिकेसन ओंखारनायखौ नुदों जे चेयारमेनखौ बिरबल बसुमतारी, जाय मानसिया आंखौ गन्थं मोखां सौख्रुबजोबदों बिथांनि नामाव दा BCDC चेयारमेनाबो एपइन्टमेन्ट फैबाय होननानै जोङो प्रमान मोनदों। आरो जों बेखौ स्पस्ट' जोङो बे अर्डारखौनो जों आखायाव मोनदों होननानै जों दिनै नोंथांमोननि UPPL मोजां मोनग्रा मानसिफोरनि थाखाय जों खिन्थानाय जाबाय आरोखि।
दा लोगोसे आं बेखौनो खावलायनो नागिरदों जायफोर समाव जोङो बिपिएफनि गुन्दागिरि खालामनाय दुर्निति खालामनाय जाख्ल'नाय सेबख्ल'नाय बेफोरखौ जों मुक्त मोनो होननानै जोंनि रायजो राजाफ्रा गोदान पिसिडिआर इउपिपिएल दोलो दानांगौ जाबोदोंमोन बै समाव आरो दिनैहाय जोंनि इउपिपिएलावनो जुदि बेबायदि गुन्दागिरि दुर्निति आरो सेबख्ल'नाय जाख्ल'नाय सोलियोब्ला इउपिपिएलनि निति आदर्शआ जोब्बाय होननानै आं बेखौनो फिल खालामदों आरो बेखौ दुखु मोनदों आरोखि दा बेखायनो आं फैबाय थानाय समाव खावलायदों जायनाखि कालप्रिट बिथांमोना बिपिएफनिफ्राय फैनानै जोंनि फुराना इउपिपिएलनि गेजेराव जाख्ल'नाय सेबख्ल'नाय हुदाफोरखौ खालामफैदों आरो बिथांमोना स्किम सेंसनफोरखौ गावसोरनो लाजोबो रायजोफ्रा दिनैसिम जेबो मोनाखै बे हिसाबैनो दिनै गोदान फुराना इउपिपिएलनि बाथ्राफ्रा गामि गामि ओनसोलाव सोमजिदों आरो उत्थापन जादों आरोखि बेनिखायनो आं बुंदों दिनै जायफोरनाखि कालप्रिट दुर्निति खालामदों बिथांमोनखौ पार्टि लेभेलावबो साजा होनांगौ आरो स्पेसियेलि आंखौ जायनाखि आक्रमन खालामदों बिथांमोनखौ आङो केस एफआइआर होनाय जाबाय केस फाइल खालामनाय जाबाय ओमफ्राय बे केसआ रेजिस्टार जाबाय खिन्थु दिनैसिमाव पुलिस प्रसासना हमाखै आरो बे हिसाबै जोङो दा रायजो राजा जोंनि गुरुबासा ओनसोलनि जेसेबांनाखि इउपिपिएलनि जोंनि कर्मिफोर दङ रायजो राजा सापर्टारफोर दङ जोङो दिनै नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों प्रेसमिटनि गेजेरजों नारसिननो नागिरदों बिथांमोनखौ गाबोन समफोरनि गेजेरावनो एरेस्ट खालामनांगौ बेखिनिखौ आं खावलायबाय आरो जों जेब्लायबो नारसिनबाय थागोन आरो जेसेदिनसिम बिथांमोन कालप्रिटफोरखौ हमा एसेदिनसिम जोंनि इउपिपिएलआ ओरैनो जिरायनानै थानाय नङा आरो जोंनि फुराना इउपिपिएलआ बेखौ जों जेब्लाबो गनायनानै लानो हानाय नङा होननानै जोङो मैयानिफ्राय मिथिं जानाय हिसाबै जों दिनै प्रेस मिटआव बेखौ जों बुंफ्रुनाय जाबाय आरो बेजों लोगोसे आङो खावलायबावनो नागिरदों फैबाय थानाय समाव जाहाथे जोंनि फुराना गोजाम इउपिपिएलखौ बेबायदि माबायाव बिभाजनाव बोखावाजासे जेनोखि गभर्नमेन्टनिफ्राय सुबिदा सुजुग स्किम साख्रि बाख्रि मोनो बेफोरखौ जोङो जाहाथे जोंनि इउपिपिएलनि समानै रानना होनो हायो बेखौ लिडारफोरनि सिगाङाव आं खावलायबाय ओमफ्राय बे जाथायनि आसोल खारनखौ आङो दिनै प्रेस मिटनि गेजेरजों आं बुंफ्रुनो नागिरदों आसोल खारना जाहैबाय आसोल जेनोखि मेन घटना बे जाहैबाय बिथांमोना जायनाखि आंखौ बुदों आक्रमन खालामदों बिथांमोना होनदों सेन्ट्रेलनिफ्राय प्रमद बर'आनो निर्देश हरखादों होननानै बिथांमोना फोसावदों आरो बे खोथाया जों बुंनाय नङा बे खोथाया सारा जोंनि गुरुबासा ओनसोलावनो गोसारबाय आरो गावसोरनो जायनाखि आंखौ बुग्रा बिसोरो स्पस्ट' सिमान जादों बेखिनिखौ आं बुंदों दिनै ओमफ्राय जुदि नंमारगौब्ला दुर्भाग्यजनक जुदि सासे सिबा परिबर्तन खालामग्रा जुदि सासे बिटिआरनि प्रतिनिधि सासे जोंनि बर' हारिनि दैदेनगिरि सासे सिबा जुदि बिदि बुंमारदोंबा बियो जोबोद माने दुर्भाग्य जागोन आरो आं बिसास खालामाखै सासे सिबा बिदि बुंगोन खिन्थु बे खोथाया गोसारदों बे खोथाखौ जाहाथे रायजोफोरनि सिगाङाव जोंहा मानगोनां बिटिआरनि सिएम प्रमद बर' साराबो रायजोफोरनो बा इउपिपिएल दोलोनो गेबेङै बेखेवना होयो बेखिनिखौ आं बिथांखौ गोख्रोङै खावलायनाय जाबाय